एसटी होनाय लोगो लोगोनो वेस्ट बेंगल बबा झारखंड बबा तेलेंगाना बिथांमोननिफ्राय माइग्रेशन जानाया माइग्रेशना जोंनावबो जागोन राजनीति का भेदभाव नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। राजनीति का भेदभाव नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। जनगोष्ठी को राजनीति के लाभ बंद करो, बंद करो, बंद करो। जनगोष्ठी को राजनीति के लाभ बंद करो, बंद करो, बंद करो। रेवोल्यूशन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। Long live, long live, long live. We want solution, solution, solution. We want justice, justice, justice. No justice, no rest, no rest, no rest. No justice, no rest, no rest, no rest. Hey, Zolise, Zolise, Zolise. जेब्लासिम बिथांमोना सयता जनगोष्ठीया जेब्लासिम एसे डिमान्ड खालामनाया स्टप जाया अब्लासिम जोङो बुहुमाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा जों जेब्लाबो होबथाबगोन बेनि थाखाय जोङो रेभलिउसन खालामगोन बे रोखा जिहेतु दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिया प्रटेस्ट होनाय हाबाफारिया जोंहा मोजाङै मोजां जानानै थाबाय बेयाव गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गुबुन कलेजनिफ्राय नुजाथिफैनो हानाय फरायसाफोर दं सालबारि हायार सेकेन्डारिनि जुनियर कलेजनि दा बेखौनो बुंनो थांगोन जिहेतु सयता जनगोष्ठीया एसटिखौ डिमान्ड खालामबाय दं बेयो इम्पसिबल नङा नङा बे मोनसे जाथावना नङा जोंनि थाखाय जों बेनि थाखाय जोङो थोजासे नङा नंगौना नङा बेयाव बेनि थाखाय जों गोजोनाखै जुदि बिथांमोननो एसटि होयोब्ला एसटि होनाय लोगो लोगो थाखानाय एसटिया थाखानाय ट्राइबेल माहारिया गोबां खहा जागोन बेयो मोनसे रोखा नंगौना नङा गोदो जोंखौ जेबायदि नासयोमोन गोदो जोङो ट्राइबेल सुबुंफोरखौ मुगैयोमोन बे एखे जेनेरेसन बे एखे सिटुएसनानो थांगासिनो दङ बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला जोङो गाबोननो जेनेरेसन गाबोननो ओबिसि जानो थांगासिनो दं गोदो जों जेरै थागोन बेबायदिनो जों जानो थांगासिनो दं जुदि बिथांमोननो एसटि होमारोब्ला जोंहा गोबां खहा जागोन नाथाय खायफा लिडारफोरा बुङो बिथांमोना बुङो जुदि बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा थाखानाय एसटिया जेबो खहा जाया नाथाय खहा जायो नंगौना नङा डेफिनेटलि खहा जायो जोंहा मा खहा जायो बिथांमोना बिसोर साननो हाया नामा जे माखासे जबनि बेलायावबो जों कम्पिटिटिभनि बेलायावबो जों खालामनांगोन दिनै जों बिथांमोनजों गादबजानो गोनां जागोन बिथांनि पपुलेसन सयता जनगोष्ठीनि पपुलेसना गोबां 6 कोटि नाथाय जोंनि बुहुमाव थानाय ट्राइबेल माहारिया 17 जनगोष्ठीनि ट्राइबेल माहारिया बिथांमोनजों जों कम्पेयार खालामनो हानाय नङा आरो बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला बुहुमनिफ्राय वेस्ट बेंगल गोदो 19 बोसोराव जिबायदि जाथाय जादोंमोन माइग्रेशन जानाय बे माइग्रेशना जोंनि आसामावबो सोरगोन दिनै आसामाव एसटि होनाय लोगो लोगोनो वेस्ट बेंगल बबा झारखंड बबा तेलेंगाना बिथांमोननिफ्राय माइग्रेशन जानाया माइग्रेशना जोंनावबो जागोन नाथाय बे जोंनि आसाम जोंनि हादराव जों जोनोम मोनदों आसाम रायजोआव बे खन्दआव जों माब्लाबाबो जों एसटिखौ होनो हाया नंगौना नङा बेनि थाखाय जों खुदिसादों जेमान बुहुमाव थानाय बर'सा खौसे जा आरो बर'फोर ट्राइबेल माहारिफोरा जेब्लाबो होगोन आरो बेयो मोनसे रोखा नाथाय बेखौ जों बुंनांगोन बे मोनसे रोखा जे एसटि होनो नागिरदों जोंहा हाग्रामा महिला सार बिथांमोनखौ जों जेबो बुङा जों लिडारफोरखौ जों सोंखारिनांगौबो गोनांथि गैया सोरबा हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ सोंखारिनो गोसो गैया बिथांमोना दि सयता जनगोष्ठीनो एसटि होनो नागिरदों मानि थाखाय बेसोर गेदेर सोंलु बे गेदेर सोंलुआ जाबाय बेनि फिननायखौ जों मोनबाय बेनि फिननायानो जाहैबाय बिथांमोना गावबा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' एसटिखौ होगोन होननानै बिथांमोना खुगा खुलिदों नाथाय मानो गिबिनि थाखायनो सयता जनगोष्ठीनो बिथांमोना पलिटिकेल राजखान्थिनि थाखायसो बिथाङा एसटि होनो नागिरदों नाथाय बे जोंनि थाखाय साखा दङ जों जेब्लाबो सिरि जानानै थानाय नङा बेखौनो जोङो दिनै रेलि खालामबाय गोजोन्थों